खुलुमबाय। जेएन बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। झारखन्डनि रांचीआव 16 नभेम्बरनिफ्राय जानो गोनां जुनियर नेशनेल जुड' चेम्पियनशिप 2022-2023 बादायलायनायाव आसामनि सा 18 गेलेगिरिफोरनि मोनसे हानजाखौ दैथायहरनाय जाबाय। टुर्नामेन्टआव बाहागो लानायनि सिगां 14 दिसेम्बराव गुवाहाटीनि देशभाग तुरुन फुकन इनड'र स्टेडियामाव गेलेगिरिफोरखौ बरायनानै बिदाय होनाय मोनसे हाबाफारिबो लायो। बे हाबाफारियाव अल आसाम जुड' एस'सिएशननि आफादगिरि शैलेन डेका, गाहाय नेहाथारि जाफरुद्दिन खानजों लोगोसे बावैसो सिगां अर्जुन एवार्ड मोननो हानाय लन बल गेलेगिरि नयनमणि सयकायाबो आलासि महरै बाहागो लायो। मख'नो गोनांदि आसामनि सा 18 बादायारिफोरनि गेजेराव सा 6 बर'नि गेलेगिरि हिन्जावसा आरो हौवासाफोर। हिन्जावसा बादायारिफोरा फारियै सनिया बसुमतारी, भरसा बसुमतारी, अनिशा बसुमतारी, मनका बसुमतारी। बेजों लोगोसे हौवासाफोरा फारियै जर्ज नार्जारी आरो अभिजित बर'। बाक्सानि कालीपुराव हाग्रानि मैदेरनि उदखार। बाक्सा जिल्लानि कारिजा बिजनी महकुमानि कालीपुराव माहारियारि मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय 30-40थासो हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै आबादारिनि मैगं आबादाव हाबनानै गोबां बिगा आबाद खहा खालामदों। ओनसोलनि गोबां आबादारिफोरा दाहार लानानै मावनाय फानलु, फान्थाव, बिलाथि, अलकबि, बान्दा कबि बायदि मैगंनि आबादाव हाग्रानि मैदेरनि फालोआ थांनाय बुधबारनि मोनाबिलिनि समाव उदखार खालामफैदों। हाग्रानि मैदेरनि फालोआ आबादथिलिनि मैगं-थाइगं जानानै सोरांसे समाव बे ओनसोलखौ नागारलाङो। जायगानि आबादारिफोरा एटम बम गावनानै अर सावनानै मैदेरखौ होहोनो नाजादोंमोनब्लाबो होनो हायाखै। खहा जाजानाय आबादारिफोरा हाग्रानि मैदेर खहा खालामलांनाय आबादनि माबा मोनसे सुबिदा खालामना होनांगोन होननानै दाबि खालामदों। चिरां जिल्ला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 47थि थान्दै जख'न्थाइ खुंफुंनो लाइ खुन्थिया गायसनदों। बोहैथि दाननि 28 आरो 29 अक्ट' खालारखालि बे जख'न्थाइखौ खुंफुंनाय जागोन। बिजनी दख'रा एबसुनि सिङाव थानाय सुबाइजार गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बे जख'न्थाइखौ साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंनाय जागोन। बेनि थाखाय लाहार-फाहार खालामनाया सोलिगासिनो। लाहार-फाहार खालामनाय बायदियैनो थांनाय सानखालि लाइ खुन्थिया गायसननाय जायो। बे जख'न्थायावनो गेलेमु बादायलायनाय, हारिमु दिन्थिफुंनाय, लोगोसे सोलोंथाइ आरो समाजारि बिथिङाव सावरायमेल लानाय जागोन होननानै मिजिंथिदों। खुंफुंजानो गोनां बे जख'न्थायावनो जोबथा सानखालि गेवलां मेल लानायखौबो फोरमायदों। आरो बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै एबसुनि आफादगिरि दिपेन बर', जर'खा आलासि महरै बिटिआरनि चिफ प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीया बाहागो लाफैगोनखौ मिथिहोदों। दलगाव पुलिस थानानि पुलिस हानजाया सानै दुथां गान्दा फालांगिरिफोरखौ हमनो हायो। मिथिनाय बायदिब्ला बिसोर सानै गान्दा फालांगिरिफोरा शिकार खालामनो थाखाय माहारियारि अरां हाग्रामा फारसे थांबाय थानाय समावनो दलगावनि पुलिसआ बिसोरखौ लामायाव हमनो हायो। बिसोर सानै गान्दा फालांगिरिजों लोगोसे गंनै राइफल, गुलि आरो एमिनेशन्सफोरखौबो बोखांनो हायो होनना दलगाव पुलिसआ फोरमायो खौरांगिरिनि सिगाङाव। दिल्लीयाव सासे 17 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ एसिडजों गाग्लोबनाय 3 दायनिगिरिफोरखौ हमबाय। थांनाय बुधबारखालि दिल्लीनि द्वारकायाव सासे 17 बोसोर बैसोनि 12 थाखोआव फरायबाय थानाय हिन्जावसाखौ सानै दुथांफोरा एसिड सारनानै गाग्लोबदोंमोन। हिन्जावसाया गाग्लोबजानानै गोब्राब जोखोम जायो। न'निफ्राय फरायसालियाव फैबाय थानाय समावनो सानै सुबुंफोरा बाइकजों फैनानै बे हिन्जावसाखौ एसिड सारना गालाङो होननानै मिथिहोदों। बे समाव हिन्जावसाखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाया सोलिगासिनो। बेबायदिनो बे दुथां हाबा मावनायाव लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ दिल्ली पुलिसआ हमनो हायो। हमजानाय दायनिगिरिफोरानो जाबाय 20 बोसोर बैसोनि सचिन अरोरा, 19 बोसोर बैसोनि हर्षित अग्रवाल आरो 22 बोसोर बैसोनि बीरेंद्र सिंह। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।